जोंना हबाजोब्बाय नालाय पेन्डेलखौ सेफाजोब्बाय आरोना बिसोरनाबो सेफाजोब्बाय आरोना पेन्डेलखौ जोंबो फुरा सेफाजोब्बाय जों लडिं खालामगासिनो आरोना ओंखायनो जोंनिखौथ' सेफाया जोंथ' सेफायाखै आरोना सेफायला आरो जोङो मालाय टेन्ट हाउसनिया सेफायगोन इथिंनाबो लांदां जाजोब्बाय आरोना बे ससे बे जोंनिल'सै आरोना जोंनिल'सै बे ससेया इथिं सेफाजोब्बाय आरोना नै ओमफ्राय नै ओरैबो बेखौ सेफायाखै जोंनि गंनै आरोना बेजों ओमफ्राय इथिंना नै सेफायगासिनो आरोना नायनोबा नै सेफायलांगासिनो आरोना ओमफ्राय इथिंबो सेफायजोब्बाय फुरा नै लांदां जाजोब्बाय आरोना लांदां जाजोब्बाय नैबे गेटा न' सिंनिखौबो सेफायबाय आरोना माखासेखौ नैबे जोंनिमोन आरोना बियो नायलांदो आरोना लोगोफोर मास्टार लाइट डिजे आरोना हाल्ला खालामगासिनो आरोना इसिं मावगासिनो इसिंना नायलांदो आरोना माने दहाय जोंनिया माखासे गारि गंथाम थांखांबाय ओमफ्राय दा इयाव माल हारि दंबावो आरोना बासन पत्र दोबसि बिदिनो साराय लरहा थौ बिदिनो बायदिसिना दंबावो आरोना बेखौ जोङो नेदों ओमफ्राय दा नैबेखौबो खेवलांगोन आरोना खेवनांगोन होमब्लाबो जों खेवा आरोना टेन्ट हाउसनि होखानायखाय टेन्ट हाउसनिया खेवगोन आरोना बेखौ ओमफ्राय दा जोङो बिथांमोनखौ नेगासिनो आरोना फाइनालि दाबो सफैया आरोना टेन्ट हाउसनियाबो नेगासिनो ओमफ्राय नै हाबलांगासिनो गेलेगासिनो आरोना गेम गेलेदों नै बिथाङा गेम गेलेदों मिसेस गैला जोंनियाबो लांदां जाबाय आरो लहा थौ बिदिनो माइरं सेस गैला जोंनिया फबजोब्बाय आरोना बेनोमोन आरो इयावनोमोन जोंनिया गैला इथिंनाबो बनायगासिनो सेफायगासिनो आरोना नै बेयाव मानसि सासे दङ गोजौआव सासे खुलिगासिनो आरोना नै नोंथांमोना नुनो हागौ मोजां खोन्थाबाय आं मानसि पाइप बख'दों